सासे बिबायारिनि आखायाव सनानि थोरसियानो समायाब्ला अब्ला बिनि आखायाव बे हिरानि थोरसियालाय माब्रैथो समायनो। हेलो गाइस, वेलकाम टू माय कन्टेन्ट यूट्यूब चैनल। स' लोगोफोर, दिनै नोंथांमोन बयखौबो आंनि बे दिनैनि मोनसे गोदान भिडिअ फिन कनसेप्टआव बरायनानै लाफिननाय जाबाय। दायो आङो बे भिडिअनि गेजेरजों बे बाथ्राखौनो नोंथांमोनजों शेयार खालामज्लायगोन। सासे बिबायारिनि आखायाव सनानि थोरसिया समायाब्ला अब्ला बिनि आखायाव बे हिरानि थोरसियालाय माब्रै सलिनो ना। साननो गोनां बाथ्रा, फै जोङो बेखौ सावरायज्लायनि। बर' हारिनि आगोमा जोहोलाव जाय रन्जन दैमारि सार ना, बिथाङा दानि बे राजखान्थि दैदेनगिरिफोरनि लावथि नङा। माने गोसो जाब्लानो बिथांमोना बिनि नांगौ समावहाय बिनि मुंखौ खारिनाय, जेब्ला नाङा बेखौहाय जोगारनानै दोननाय। दिनैनि समाव जोङो नुनो मोनदोंना, जोंनि माखासे राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि बर'नि बिर जोहोलाव मानगोनां रन्जन दैमारि सारखौ गंसे लावथि बायदि बाहायदों। गावसिनि राजनितिकनि खामानियाव जेब्ला बिथांखौ नांगौ जायो अब्ला बिथांनि मुं खारि खारियै रायजो राजाफोरनि गेजेराव गिदिर गिदिर भाषण होयो। जेब्ला गावसिनि खामानिया साक्सेस जाखांनायनि उनाव बिथांखौ नाङा, हमनानै ला बे लामाया एसे गाज्रि बा गिथाव, बे समावहाय नोङो हारसिं बा बे लामाया एसे नोंनि थाखाय जेंना गोनां, बे समावहाय नोंनो लावथि गंसेनि हेफाजाब नांगौ जागोन ना। बे लामा बारस'नाय समावहाय लावथिनि हेफाजाब नांगौ जागोन। बे समावल' लावथिखौ लागोन। जेब्ला बे लामाखौ बारलांबाय, जेबो गिनांगौ गैला, अब्ला बे लावथिखौ आखाइनिफ्राय फिनज्राब गारहरबाय, बियो जेबो खामानियाव होला। थिग बेबादिनो दिनैनि राजखान्थिनि लिडारफोरा दिनै राजखान्थिनि दोहौजों गोदोहाबनानै नांगौनि समावल' रन्जन दैमारिनि मुं लानाय। दिनैनि दिनाव रन्जन दैमारिखौ जोङो रुजुनानै नायोब्ला बिथाङा काहिनुर हिरा बर'नि थाखाय, बियो मोनसे सनाबो नङा। जोङो बेखौ मोनसे काहिनुर हिराजोंसो जोङो रुजुनो हायो। मानो होनना बुङोब्ला बियो सासे जोंनि बर'नि आगोमा, गिनो रोङै मेंनो रोङै सासे बिर जोहोलावमोन। हारिनि थाखाय गावनि न'खर आरो गावनि जिउखौ दान होनानै सान हर मेंनो रोङै हाग्रा बंग्रा सान्दुं अखा नेवसिबायनानै बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय बिथाङा गोबाव समहालागै सुथुरजों दावहा नांबोदोंमोन, गावनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो। बिनि थाखायनो जोङो दिनैसिमबो बिथांखौ जोंनि बर' हारिनि सासे बिर जोहोलाव एबा बिथाङा गोजों हिरा बायदि जोंनि बर' हारिनि थाखाय, जाय बिथाङा बर' हारिनि थाखाय गोबां बाथ्रा सानबोदोंमोन। बिथांनि सानथाय आरो मावथाया गोबां बाख्नायथाव जोंनि लागै। नाथाय दिनै जाय राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोन बायदि गादिनि मुलाम्फा बा गावनि मुलाम्फानि थाखाय बिथाङा बर' हारियाव सोमावसारबोआखैमोन। हारि आरो उदांस्रिनि थाखायसो बिथाङा दावहा नांबोदोंमोन। बिथांबायदि सासे गोसो गोथारनि मेंनो रोङै बिर जोहोलावखौ दिनैनि दैदेनगिरिफोरा लावथि बायदि बाहायनाया जोबोर दुखुनांथाव जादों बर' हारिनि थाखाय। गोनां समावल' बिथांखौ बाहायनाय, नाङि समाव बिथांखौ ज्राब गारनानै दोननाय। मानो होनना बुङोब्ला जोङो साननानै आरो दिनै बिथांमोननि मावनायखौनो जोङो नुबोगासिनो दङ। दिनै जेसेबां बर' हारियाव राजखान्थिनि दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोना गाव गावनि मुलाम्फानि थाखायल' खामानिखौ मावबोदों, हारिनि थाखाय माब्लाबाबो मावाखै। बे बाथ्राखौ बुङोब्लाबो एसेबां गाज्रि जानाय नङा। मानो होनना बुङोब्ला दिनै बर' हारियाव मोनसे बिटिआर मुंनि सुक्ति जादोंब्लाबो दिनै थोजासे बर'नि थाखाय नङा। गोबां बिर जोहोलावफ्रानो दिनै जायहा गावनि न' बां गारनानै बिमा बिफाखौ गोसोआव दुखु दाहा होनानै हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै दावहा नांदोंमोन, बिथांमोन बायदिया दिनै गोबां
केस नांनानै जोबथेसालियाव जोबजानानै दङ। दिनैसिमबो बिथांमोना उदां अख्राङाव ओंखारबोनो हायाखै एबा मोनाखै। आरो जायहा हारिनि थाखाय इसेबां सेक्रिफाइस खालामदोंमोन, गियाल'ना गावखौ बावसोमनानै सान हर नांबोदोंमोन, बिथांबायदिखौ लावथि बायदि बाहायनाया दिनैनि जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोर दुखुनांथाव आरो साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। जोङो गोबां समावनो गोबां बाथ्राफ्रावनो जोङो बुंबोनाय नुयो। दिनैनि बर' लिडारफोरा गाव गावनि मुलाम्फानि थाखाय गोबां खामानि मावदों, नाथाय हारिनि थाखाय एसेबां सेक्रिफाइस खालामग्रा रन्जन दैमारि बिथांनि मुंखौ खारि खारि लाजिदा फोनांसै रायजो राजाफोरनि गेजेराव। नांगौ समावल' बिथांनि मुं खारियो, बिथांनि मुं लानानै लेक्सार होयो। नाथाय लेक्सार होखांनायनि उनाव मुंबो खामानियाव फैया। दिनैनि जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडारफोरखौ आङो बुंनो गोसो जायो, नोंथांमोना नांगौनि समावल' बिथां रन्जन दैमारिनि मुंखौ लानानै हारियाव बार बार लाजि फोनांबाय दाथासै। हायोब्ला नोंथांमोनाबो दिनै बिथांनि सेक्रिफाइसखौ नुनानै गावनि सान्थौ आरो मेलेमजों, गियानजों, गावनि गोहो बोलोजों दिनै देरहासारनो नाजा हारियाव। नाथाय बार बार बिथांनि मुंखौ लानानै हारिखौ लाजिदा फोनांबाय दाथा। जायफ्रा बै समाव बड'लेण्डनि मुं लायै लायै जेसेबां आन्दलन खालामबोदोंमोन, बिथांमोना दिनै सुक्तिनि उनाव सिरि जानानै दङ। नोंथांमोना गोहो बोलो दङब्ला दिनैबो नाजा, आरो जुदि गोहो बोलो गैयाब्ला, एसेबां गिखब्ला गाव गावनि न' सिङाव हाबनानै सिरि थानायानो मोजांसै होननानै आङो सानो। हेल' लोगोफोर, आङो दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना दिनैसो गोदानै फैदोंब्ला आंनि बे खन्थाइमुलुग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला, जाहाथे बेफोरबायदि गोदान गोदान नटिफिकेसनफोरखौ इयुननि समाव मोननो हानाय बायदि। गोजोन्थों।